दुलाराय बर' फरायसालिनि फरायसाफोरना दिपेन बर'आ बिबान मोनगारि उनाव इउपिपिएल बर'आव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों बियो बेसेबां सैथो? दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएल हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो। आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै। जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा। गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। गाबोन दुलाराय बर' फरायसालिनि फरायसाफोरना दिपेन बर'आ बिबान मोनगारि उनाव इउपिपिएल बर'आव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों बियो बेसेबां सैथो? दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएल हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो। आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै। जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा। गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। गाबोन दुलाराय बर' फरायसालिनि फरायसाफोरना दिपेन बर'आ बिबान मोनगारि उनाव इउपिपिएल बर'आव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों बियो बेसेबां सैथो? दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएल हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो। आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै। जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा। गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। गाबोन दुलाराय बर' फरायसालिनि फरायसाफोरना दिपेन बर'आ बिबान मोनगारि उनाव इउपिपिएल बर'आव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों बियो बेसेबां सैथो? दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएल हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो। आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै। जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा। गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै।